Good morning लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दायो जोङो दिनै फाइनाल डाबिं होनो फैदों आरोना बैसागु मेथाइनि दाखालि गाइड होबाय नै बिथाङा लिरिक्स टिउन एक्टर फिन खन्थिबावबाय ओमफ्राय बिथिंनि जा मिउजिक बानायग्राया बेस्थ'थार जाबायमोनलै अ थांफिनलाय आरो सिंगारानो नोंखौ फैदो होनना मिथिनानै लाखानायानो आं Come, welcome. जोंनि दिनैनि बे मेथाइनि फिमेल भइसआ बिथांनि जागोन। खुलुमबाय। बिथांनि मुङा जाबाय मीरा सिस्टार। उलादा। दा बे समाव नै जोंहा दा बे समाव नै मीरा सिस्टारा डाबिं होसिगोन फाइनाल। अल दा बेस्ट बिथांनि थाखाय। अल दा बेस्ट जासि हरबानो जाबाय बयबो। गावखौ आं बावगारलाङो बैसागु बोथोरनि नोंनो गानहोनो साननैसो दाखांनोसै सन्जितआ हनै एबार सन्जितनि बारि गोबाव जाबाय ओंखामा उखैजोब्बाय मुस्रा सायै सायै सोरखौ सान्दों खुन्दुङा जबाय नै आगै गावदांस्रि सायै सायै सोरखौ सान्दों दिनैनो लांथारनो सां दा बे समाव डाबिंआ जोब्बाय जोंनि गेजेराव नै बिथिं दङ नोंथांमोननि जोबोद फेभारेट नोंथांमोननि बिथिं सिनायदों ना आदा मिजिं दङ स्टुडिअ लोगो मोन्दों बिथांखौ फार्स्ट टाइम दिनै लोगो मोन्दों फेसबुकआव बिदिनो नुबाय थायोमोन जोबोद मोजां नाङो बिथांनि मेथाइफोरखौ आदानिफ्राय फंनैसो खोथा मिथिनो लुगैबाय आदानिफ्राय खैथासो मेथाइ ओंखारगोन बैसागोआव देग्लाय ओमफ्राय बिदिनो प्रग्रामफोर बिनि बेलायाव आं प्रग्रामथ' लाखिनाय जाया ओमफ्राय बैसागुनि डाइरेक्ट बैसागु मेथाइ आंनिफ्राय खम ओंखारगोन खिन्थु नेचारखौ लाफानानै बैसागुजों लोब्बा थानाय बे टाइपनि मेथाइ ओंखारगोन आरो एसे 10थासो ओंखारनो हागौ आरो एलिसा मितामनि आरो बेलेग गोदान आर्टिस्टफोरनि ओमफ्राय आदायाथ' लिरिक्सफोरबो बिदिनो बिबा हरो नङा होमबा औ नोंथांमोनहाबो लिरिक्स नांगौबा बिथांनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन बोथोर बैसोआलाय नेबाय थाया आगै आंबो लायलांनोसै दिनैनो फि